सिमां दङ आरो बेबायदि जुदि खालामोब्ला आरो फिसा फिसौ स्टेज प्रग्राम मोनबाय थायोबा बेबो लासैनो माहाजोन जानो हागोन मोजाङै सोलिलांनो हागोन ओंखायनो जिहेतु लामा गैया बिथांनि दाख्लै भिडिअआव आं नुबाय थानायखाय जायगानिबो मानसि हिसाबै एसे लासिं सिंबो मोनदों जेराव मोनो थांबाय थायोनो बियो रावबो नाया ओंखायनो आं दिनै जोंनि आसाम बिधान सभानिफ्राय बिथांनो बे स्टुडिअखौ बानायना लानानै सोलिलांनो थाखाय 1 लाख थाखानि चेक बिथांनो दिनै होफैबाय दावहारुआ एबारनिफ्राय मोजां मेथाइखौ खनसिलांबाय थानांसिगोन हागोन ना हाया दिनै बे जितु फुटबल फाइनेल खेला सुक्लाय सेरफांनि बे सेन्ट्रेल फिल्डआव जि जादों जोंनि ग्रीन लाइफ माने एनजिअआ खालामदों लकेल सेंग्राफोर बे मोनाबिलि समाव बा बिलिफां समाव बयबो हाजार हाजार रायजोखौ बेवहाय नुनानै आं गोजोननाय मोनदों आरो सम सम जिउआव बेबायदिनो रंजानाय नांगौ गतिके बेवहाय बे माने खेलाखौ बिथांमोना जे गोसोखांनानै सालायदों बे माने स्टेडियामाव आरो बेवहाय दिनै रंजा बाजा बे फाइनालाव मोसानाय खननायखौ लोगोसे लाफानानै बयखौबो रंजाहोदों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों बेराफारसेथिं दिनैहाय जोंनि बे जायगानिनो मेगनजों नुयै जोंहा फंबाय दङ सासे दावहारु होननाय बिथाङा मोजां गान रोजाबो आरो बिथाङा जेब्लायबो मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जे इयुनाव मोजां खननो थाखाय बिथांनो माखासे मदद नांगौ नाथाय बे मददखौ रावनिफ्रायबो मोननो हाया बे साननैसोआव आं नुबाय थादों बिथाङा मोनसे सिमां दं जे फिसा स्टुडिअ खालामनानै कीबर्ड लानानै बियो प्रेक्टिस खालामगोन आरो बेवहाय गान रेकर्डिं खालामनानै बेखौ बियो फोसावगोन बेहा मोनसे सिमां दं नाथाय बिनि थाखाय बेनो 1 लाख थाखा नांगौ बे गासिबो खामानिखौ मावनो बिथाङा बहुतखौनो लोगो मोननानै सावरायदों होनदों नाथाय रावनिफ्रायबो दासिमबो बेफोरखौ मोननो हायाखै ओंखायनो बेखौ मोनोब्ला बिनि जिउआ जाफुंसारगोन दा बे बाथ्राखौ नुनानै आंनावबो गोसोआव मोनसे बिनि फारसे अनखांनाय फैदों खारन बियो मेगनजों नुवा लिरनोबो हाया जेबो खालामनो हाया जेखौ प्रेक्टिस खालामो खोनानानैसो बियो प्रेक्टिस खालामो ओंखायनो बे स्टुडिअखौ जुदि बियो खालामनानै लानो हायोबा जिउआव मोजां खामानि बियो मावनो हागोन आरो बेहा जिउआव जेबो राहा गैया इसोरा बेनो मेगनखौ होआखिसै आरो बेनो दिनै मोजां गारां होदों आरो जि गारांजों बियो बिनि जिउखौ खुंलांनो हायो मोजां मेथाइ रोजाबगिरि जानो हायो ओंखायनो आङो आसाम बिधान सभानिफ्राय आंनि जिथु डिसक्रिशनारि फान्ड दं बिनिफ्राय बिथांनो सासे फंगु मानसि हिसाबैबो जिहेतु जों नायखानांगौ बे हिसाबै आं 1 लाख रां दिनै बिथांनो आङो दिनै चेक गथायदों आरो बेजों बिथाङा गावनि जिथु सिमांनि स्टुडिअ बेखौ खालामना लानो हागोन बेवहायथ' सोर मा समाव मा सिन्थायाव थायो आरो सोरनि पजिशना माबायदि बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया अदेबानि आं बुंदों मा बिथांनो बेखौ नांगौ आरो बिथाङा गोबांनि सहाय नागिरदों नाथाय मोननो हायाखै 1 लाख राङाबो खम माबा नङा नाथाय आं दिनै स्पिकार हिसाबै जिहेतु बेखौ मदद खालामनो हायो आरो बे मदद खालामनो हानाय माबाया आंनाव दं हिसाबै आं बेनो दिनैहाय माने बे मददखौ होफैनाय जाबाय आरोखि बिथांनो आं जायगायाव आं मोनसे आं एमपि जानानै आं बायरायाव दं मालाबा प्रग्रामावल' फैयो बिनिफ्राय आं थाङो आरो आंनिसिम रावबो बिथांखौ लानानै फैयाखै दिनैसिमबो दा रावबो जिहेतु लानानै फैयाखै बिथांनि सोमोन्दै आंनो खोन्थायाखै आं मोनथियामोन खिन्थु दिनै आं मिथिबाय नुबाय नालाय आं बिथांखौ बेखिनि सहायखौ खालामबाय बिथांनि सिमाङा जुदि 1 लाखजों जायो बेजों जुदि बियो गावनि जिथु मा होनो रोंगौथि बेखौ जुदि प्रेक्टिस खालामनानै डेभेलप खालामनो हायो आरो इयुनाव जुदि मोजां माने खनगिरि जानानै बेजों जिउखौ दालांनो हायो बे जों बयनिबो थाखाय मोजांनि बाथ्रा माखासे ना आंहा बेबायदिजों खोथा बेबायदिथ' बहुद दं बेबायदि बहुद दं गोबां दं नाथाय बिथांनि जिथु सिमां बेखौ आं बुजिदों जे बे बिथांनि बे सिमांखौ मोगथाङाव होनो आंनाव मोनसे खाबु दं आरो बे खाबुखौ आं दिनै बिथांनो होदों गतिके सरकारनि खोथायाव बायदिसिना दङ बयहाबो खिन्थु आं पार्सनेलि दिनै बिथांखौ आंनि जिथु अनुभब बे अनुभबजों आं मदद खालामो आंबो गाबोननिफ्राय खामानिखौ बेबायदि नङा बाथ्राया बेबायदि नङा जे सोरनोबा होबा बेनो मानो होआखै बेनोल' मानो होदों बयनोबो नोङो होनो हाया जेखौबो मालाबा सोरबा खाफालबो गैया सोरबा खाबुबो गैया बायदिसिना बाथ्रा थायो गतिके दिनै आं बेयाव फैदों आरो बिथांखौ बेवहाय गान खनफैगोन होननानै आंनो दाख्लैनिफ्राय जायगानि मानसिया खोन्थादों आरो बिनि उनाव बिथांनि भिडिअखौ दाख्लै नुदों मोनसे माबायाव आरो बेखौ नुनानै आङो दिनै बे जायगायाव फैदोंखाय बेखौ आङो मदद होनो आंनि गोसोआव मोनसे साननाय फैदों बे हिसाबै आं मदद होनो फैदों